female action DP madam. जोङो 18 बेसआवहाय जोङो ट्रेनिं लादों। दोखो दोखो जाबाय नि नारेंखौ ओरैबायदि गोदै। आफ्टार लं टाइम गोबाव जाबायमोन जायैया जाबावनोसो लुगैबाय। दिस इज जुमब्रा देवानि। नैबेबो आदा अफिसनि बिबोनां आंनि बिखुनजो जायो। नैबेबो आदा अफिसनि बिबोनां। हामा ओंखायनो होनदां इलेक्सन दारायबा बिसोरथ' सेम माबानि गोलैयो नालाय माबानि केम्पिंनि रायलायखादो होननानै खालामगोन दा बिगुमैनो केम्पिं नायबावला केमेरायाव नायबावला नोगोद गोथावथारगानो थेंक इउ शिलंनि हाखर खाथिनि आंबो थाजेननो आन्था नै बिदि न' लुनोसै नै बिदि थाजेननो आन्थाल' माबायावहाय क'क्राझाराव ए जाजोब्बायानो मालाय न'आ नै बेयावनो दोनजोबबाय गुबै थांखिखौ बेखेवनायजों लोगोसे मेलखौ लोब्बा लाखिनानै बिबुंथि होबाय। दायो दिनैसिमाव मा खामानि मावबोदों आरो दिनैहाय फिन खेब चिरां जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि नि मिटिं सोलिगासिनो। मिटिं जोबसान्दि जोङो दा ब्लक टाइप साहा लोंनो ओंखारदों। बजार बे आमथेखा बजार औ ब्लक टाइप माने ब्लकखा नारें जुमब्राबो थुसोबोबाय। आदा सोमदोनना लकेलनि जाहैबाय लकेला थाबायग्रोलै बेवहा मोनबावो दाबो आदा सोमदोन मा बारायाव बजार जायो आदा समबार आरो सुक्रुबार आदसा दे साहा दखान नागिरनि जों ओरै सिदा आंबो खनसे हाबबाय आरो मोनसे खोथा रायजोफोर गुड निउस फैनो थांगासिनो दं आदा सोमदोननाबो माला आं जेबो बुंथ'ला गुड निउसआ मा निउसआथ' गासैबो गुड जानायाबो गुड जाजेनबाय जोंना एभरिथिं इज गुड अल गुड होमबाबो ओमफ्राय गुडनिबो गुड डाबल गुड थायोना माबे मोनसे बे डाबल गुडआनो बेग लादो नै मबाइल सोनो मानो नै नांथ'लालै बेखौ पसे आदसा बे बजार आमथेखा बजार गुडखौ खिथाथारनोसै आं बे मिथिनो लुबैथारबाय माने निउ बेबि फैनो थांगासिनो दङ स्पेसियेल बजार खैला मैला दासान्दि नेटआ ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो दं ओंखायनो आं भिडिअखौ एकदम फिसा कुवालिटि बानायनानैसो आपल'ड होनांगासिनो दं 4K लाब्लाबो फिसायाव बेफोरबायदि बिसिनाव मा मोनजायो मा सिटाव मोनजायो ए आदसा जायो आबै मा जादों नोंलाय नोंखौ गुफुर सोलोंबावदों आसारबो जायो सावदो दे गयनि जागोन मालपुवा जागोन साहा गोथाव लोंगोन नों मोजां संबाय नालाय बे गयरिखौ हरदो जानाय खानसे आखायावनो जेबो सानाबा औ बे गुगुनिजों
लाबोखादो दे बजियाखौ बजिबो मालपुवाखौ लाबोदो बजिबो लाबोदो आङो आफानि Apani फिसा आफानि दा रसायनि लाक्स सोर माबा खेबनाय जाखानासो आबावबो थाङो अबुआ आं मिथिया लेंहराखै दे जोंखौ माबा मोनसे मेनटेनेन्स इनभेनसनखौ फुरा आपग्रेड बानायग्रा सलिगासिनो गिखा होबु सानखांबायब्रा साइन्टिस्टआनो फेल बेखौ सानाखैना बेखौ बानायग्राया बाव जे फेन लागाय जायो गामसायानो बिरलायो नै गामसा बिरहोनो हालायनाय फाव आरो फिमेल एक्स एन डि बि मेडाम दं जोंजोंहाय सिनायथि लानि नामा ओमफ्राय गामि खुलुमबाय नोंथांमोननिसिम आमथिखा बिटिनि आरो जोंनि गामिया ओमफ्राय बिदिनो अरिजिनेला रनेला आरो रमेला औ मा सनावहाय आफानाव हाबनायमोन आं सना माबा 2002आव आङो थांदोंमोन ओमफ्राय जोङो 18 बेचआवहाय जोङो ट्रेनिं लादों बबे जायगायाव ट्रेनिं लादोंमोन मेडामना बांलादेशआव माबायदि ट्रेनिं होनाय जायो जोंना बिदिनो ओरैनो जास्टनि ओरैनो माबाल' लायो आरो बांद्राय माबाफोर बायदि लाया आरो हौवाफोरनि ओरैहाय मेन माबा लायो अरिजिनेल माबा लायो जोंना बेबायदि नङा आरो एसे नर्मेलै एसे लेडिस आर्मि हिसाबै साबेसेसो दङ नोंसिनाव बेखौनोथ' जों 30-40 सना बेफोरबायदि दङमोन दा हाबा जानानै दा आलादा जाजोब्बाय फुरा गासिबो ट्रेनिं मोनजोबनाय औ गासिबो ट्रेनिं मोनजोबनाय ओमफ्राय नोंसिनि आइजोफोरनि आर्मि टिमावबो केस जानायफोर दं नामा औ केस जानायफोर दङ जोंना बिदिनो माबामोन दङ सिंखावरिमोन दङमोन हायनामोन दङमोन मेडामना केस दंना गैया दालाय जोंना दा केस गैया आरो आंना माखासे नांगौफोरखौ मोनबायमोन नामा मोननांगौखौथ' मोनाखै जों आदसा दासिमबो मोनाखै नोंसोरा ओहो दाबो मोनाखै दा न'खरा बिदिनो हाल खदालफोरजों मावनानै जायो आरो जेबो माबा गैया बिदिनो आङो सि दायो सि दानानै मोनसे बिदिनो एसे एनै फाननानै आङो जागासिनो सोलिनानै दङ आरो दा बिदिनो सरकारनिफ्राय लिडारफोरा खौरां लायो नोंसोरखौ खौराङाथ' दा जोंहा जेबो खौराङाथ' गैयामोन दा नै बिदिनो दिनैहाय मोनसे फरामनि मिटिं जायो होननानै खबर मोननायखाय आङो बेयावहाय जन लाफैदोंमोन आरो दा रिहाबिलि माबाखौथ' जोंहा मोनाखै माने भेरिफिकेसना फैगासिनो फैयो ओमफ्राय दा 3-4 बोसोरानो जाबाय दा मोनाखै आरो बेनिखायनो आङो सरकारनाव एसे खावलायनाय जायो जेन' सरकारा जोंनोहाय एसे अनसुंथाइ हरनोब्ला माने भेरिफिकेसनखौ होयोबा मोजां जागौ होननानै आं आसा खालामो आरो